खुलुमबाय जयगुरु जों बे सत्संग बिहार सिमेन्ट बहाय श्री श्री आचार्य देवनि आशीर्वाद आरो श्री श्री अबिन दादानि बिथोन बादि 6 आरो 7 डिसेम्बर माने शनिबार देवबार बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो तप'धायनि मुङै मोनसे उत्सव महोत्सव फाथिनो लानाय जादों। बेवहाय भेराइटिस जोंहा माने आर्टिस्टनिफ्राय आरम्भ खालामनानै गिदिर गिदिर आलासिफोर सत्संगनि गिदिर गिदिर मावथिफोर बिथांमोना नुजाफैगोन। गुबै माबाया प्रग्रामा एक्चुअली गाबोन जागोन। बेवहाय लोगोसेनो फ्रि मेडिकेल केम्पबो जागोन। जे 40 जनसो डाक्टर बेवहाय नुजाफैगोन आरो मुलि सुलि गासिबो फ्रियै मोनगोन। बेवहाय बे उत्सवआव जों मिजिंथिदों ओनसोलनि दाब दाब जायगानि मानसिफ्रा फैनानै बे फ्रि मेडिकेल चेकआपनि फेसिलिटिखौ सुबिदाखौ आजावनांगौ आरो मुलिनि थाखाय जेबो गरसेबो फैसा होनाङा, डाक्टारनि थाखाय जेबो गरसेबो फैसा होनाङा। गतिके बेवहाय माने जाति बर्ण धर्म गासैखौबो नेवसिनानै आथोन जेबो साना हसिया गासिबो मानसिया बेवहाय फैनानै जानाय आरो बे मेडिकेलनि फेसिलिटि लानायजों लोगोसे धोरोमारि सावरायनाय मेल जागोन। बेफोरखौ खोनासंनानै जाहाथे जोंनि रायजोफ्रा अनज्लायनायनि लामायाव दावगानो हायो, गावजों गाव जों जाहाथे बयबो दावगानो हायो बेखौ मिजिंथिबाय। गासिबो बे ओनसोलनि मानसिफ्रा फैनानै जाहाथे नुजाफैयो। इतिमध्ये जोंहा क'क्राझारनिफ्राय आलासिफोरा सफैबाय। क'क्राझार उदालगुरि टंला बेनिफ्राय बाक्सा बायदिसिनानिफ्राय सफैबाय। खोलाहानिफ्राय फैगोन। मुथते नर्थ इस्टनि फ्राय गासै सत्संगि दादा माफोरा बेवहाय फैगोन आरोखि। बेवहाय मोनसे बाजारनिबो फेसिलिटि खालामनाय जादों जोङो। बाजारबो बेवहाय जागोन। बेवहाय बायनाय फाननाय बायदिसिनाबो दङ। जानाय लोंनायनि थाखाय जेबो गरसेबो फैसा होनाङा, टिकेट लानाङा, फ्रियै बयबो मोनजाजोबगोन। गतिके बयबो फैनानै बेवहाय बे उत्सवआव बाहागो लाफैनो थाखाय बयखौबो हांख्रायहरनाय जाबाय आरोखि। गोजोन्थों। जय गुरु।